बे आंनि बिब'खौ बिफर 2-3 मान्थ्स बियो बुदोंमोन, ओरैबायदि बुदोंमोन। ओमफ्राय आं माने उफाय गैयियाव बुनानै आंनि बिब'आ लेंग्रि जादोंमोन। होमबा आङो पुलिस कमप्लेन खालामनांदों। बे थानायाव थांदोंमोन, जेलाव थांदोंमोन। बिनि थाखाय बियो दा बे आंजों रिभेन्स लाबाय थायो। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, सनिया कुइननि बिनानावा गावनि बिब' आरो बिगुमैनि सायाव मा मा बाथ्रा बुंदों, नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। हेल' गाइसमोन, आं दिनै माबा मोनसे बुंनो सानदों। माने नोंसोरथ' मिथिखायो जानो हागौ दाख्लैफोर जोंनि फेमिलियाव मा जागासिनोमोन। एक्सुवेलि बे जोंनि गुमै जे दङ, बे आब', बिसोरो गावसोरनो मोनसे माने प्रब्लेम इसु क्रियेट खालामो। ओमफ्राय माने जायखि दङ, माने न'आव जेसेबांखि मेम्बार्स दङ, बिसोरखौ बयखौबो बिसोरो गेजेराव लाबोयो उइदाउट एनि रिजन। माने जेबो रिजन गैया आरोना। जायखि भाराथिया, गावनि बिनानाव, गासिखौबो गेजेराव लाबोयो। Actually main point is that माने आंनि बिब'आबो जेबो बुजिखाया, बे गुमैबाबो बेबो जेबो बुजिखाया। एक्सुवेलि बिसोरो सानैजों माने मिलायनाय बायदिखासो। ओमफ्राय जाय जेरखम गावसोर सानैजों दावराव जायोना, होमबा बिसोरो मा जायो मोनथिया। जोंनि गुमैयाथ' आंखौ सैखायानो, बियो बयनिबो सिगाङावबो होनखायो बे खोथाखौ। ओमफ्राय आब'आबो बेजों थानानै माने बेबायदि खालामो बिसोर आंखौ न'आव। बिसोर आं जेला न'आव थाङो, आंथ' एक्सुवेलि आन्टिमोननावसो थाखायो, आन्टिमोननाव थायो आरो दाथ' आङो बाहेरायावसो थाखायो नालाय। ओमफ्राय बिसोर माबायदि खालामो, आं न'आव थांबाबो माने आंनो मोनसे जाग्रा होआ, मोनसे दाना होआ। बिसोरो माने जासियाबो आरोना। मतलब न'आव थांबा माने गावनि बिनानावथ' बिनानाव जायो, बे आंनिबो न', आंहा राइट्स दं थांनो थाखाय। बिसोर माबायदि खालामो, बिसोरो गावसोर माने संगोन, किचेनाथ' मोनसेल' नालाय, आंनो मोनसे जाग्राबो होनाय नङा, मोनसे बेदरबो होनाय नङा बिसोरो। माने आंनि फेमिलिया, आंनि न'आ आंनि न' नङा, आंनि फेमिलिया आंनि गावनि बिनानाव नङा, बेबायदि खालामो बिसोरो, मिथिबाय? ओमफ्राय मा होनबावनो, बिसोरो माने मा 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 थिंकिंआव दं आंबो मिथिया। सानैजों माने बिसोरो होमबा मोनसे रुम, किचेन, ओमफ्राय मोनसे माने बारेन्दा मामिया जोंनो लुनानै गालांदोंमोन। बिसोर दा माबायदि खालामो, आं न'आव थांबा बिसोरो मोनसे ग्रिल लक होनानै दोनगोन, बेयाव रावबो हाबनो हाया। माने साबिया गावसोरजों थाखागोन। ओमफ्राय माबा मोनसे आं दै गांबाबो, माबा मोनसे जानो लुगैबाबो, मानसियाथ' ओंखाम उखैयोना, बेखौबो बियो माने होनाय नङा, बेखौबो आं मोनजानाय नङा, बेबायदि खालामनानै दोनो आंखौ, मिथिबाय? ओमफ्राय दे, बेखौथ' बे खालामखायो। ओमफ्राय सापस माबा मोनसे दावराव जाबाबो आंखौ बिसोरो गेजेराव लाबोयो, आंखौ इनसाल्ट खालामो बयनिबो सिगाङाव। दा आं पाब्लिकनि सिगाङाव मोनसे माने बिदि जानानै दंखि औ, माने गाज्रि बिनि बिनानावा बेबायदि बेबायदि होननानै। बिसिनि गेजेराव दावराव जादों दाख्लैबो, आं जेबो इन्टारफेयार खालामाखै आरो आं खालामखायाबो बिसिनि गेजेराव। मानेखि गावसोर सानैजोंनो माबा मोनसे जानानै सल्भ जाफिनखायो, आं बेखौसो बुजायबावो। होमबाबो बिसोर मा खालामो, आंखौ सुखुवानो माबायानो। ओमफ्राय actually the thing is that माने आंनि गुमाया मानि थाखाय बिगेस्ट एनिमि होननो थाङोबा, बे आंनि बिब'खौ बिफर 2-3 मान्थ्स बियो बुदोंमोन, ओरैबायदि बुदोंमोन। ओमफ्राय आं माने उफाय गैयियाव बुनानै आंनि बिब'आ लेंग्रि जादोंमोन। होमबा आङो पुलिस कमप्लेन खालामनांदों। बे थानायाव थांदोंमोन, जेलाव थांदोंमोन। बिनि थाखाय बियो दा बे आंजों रिभेन्स लाबाय थायो खि बे गथ'खौ आं बोरै बदनाम खालामनो, बेखौ आं मा बुंबा बे माबायदि बदनाम जागोन। माने बेनि थाखायबो बे होनदोंमोन खि प्रमिस, आं बे गथ'खौ जेलाव थांहोगोन होननानै। आं क्रिमिनेल नामा आं जेलाव थांनो थाखाय? गावबायदिथ' आं बुवाखै रावखौबो, आं टर्चार खालामाखै, आं मानो जेलाव थांनो? बियो दा माने मारै बिदि माबागोन मागोन बेखौ सानो। ओमफ्राय जेब्लायबो आंखौ बिसोरो मा खालामो, सानैजों मिलायनानै बिसोर टर्चार खालामबाय थायो, जेब्लायबो आंखौ हेरेसमेन्ट होबाय थायो। मानि थाखाय होनबा because आङो, जास्ट because आं मामिनि पेन्सन जायो, बिनि थाखाय बिसोर आंखौ हेरेसमेन्ट खालामबाय थायो खि फैसा हर, फैसा हर, फैसा हर। बिसोर जेबो साना खि आं मा जानानै थादों, मा जानानै। गावसोरथ' न'आव थांबा आंखौ नायखाया, आंखौ जाहोखाया। आं दाबो थैनानै थाबा, आं सानथामसो जाबा बिदिबो जाखांखाबाय, आं सानथाम बेदआव लोमजानानै थाबाबो रावबो आंखौ न'नि मानसिबो नायफैया आं न' सिङाव थाबाबो। ओंखायनो आङो न'आवबो थानो गोसो गैखाला। जेरखम बिसोर टर्चार खालामो आंखौ, जेबो जाग्रा होआ, जेबो माग्रा होआ, नोंसोरबो थानो लुगैगोन नामा बिदि जाबा? रावबो गावनि न'आव बिदि खालामजानांगौ जेबो दरखार गैया। बिसोर सानैजों आंखौ बेबायदि टर्चार खालामगासिनो दा, सोरबा मोजां मोनगोन नामा होनलाय? बिसोर माबायदि खालामो आंखौ दा बिनि गोजौआव आंखौ दा जेराव खिथा जेरावबो सान्थि होआ बिसोरो मिथिबाय। दा बेनोसै आं बेखौनो बुंनो लुगैथारदोंमोन। ओमफ्राय आंखौ जेरखम खालामोना बिसोरो माने रावनिबो लाइफआव बिदि दाजाथों। आं एथ' हारसिं मानसि, आंनाव रावबो पेरेन्टसबो गैया, बिमा बिफाबो गैला, रावबो गैला। बिसोर सानैजों थानानै मानो बेबायदि खालामबाय थायो आंखौ, मानो टर्चार खालामबाय थायो? आंबोथ' मानसि, आंनाबोथ' लाइफ दङ, बिसोरबोथ' साननांगौ बेखौ। सासेल' बिनानाव बेबोथ' साननांगौ, आंनि बिब'नाबोथ' गियान थानांगौ, बेबोथ' गैया बेनाव। दा आं सोरखौ बुजायबावनो? ओंखायनो माने आं मिथिला बिसोर माने मा लुगैयो, आं जेबो बुंनो हाला। ओंखायनो दा माने आं बुंनो लुगैदों कि पाब्लिकआव माने आंखौ एथ' इनसाल्ट खालामो, आं साननानै थायो कि फेमिलिसो बिसोर मिलायफिनगोन मागोन होननानै आं साननानै थायो। खिन्थु आं एथ' सेक्रिफाइस खालामनायनि उनावबो आंना मा लाब दङ? आं माने जेब्लायबो माने बखिजाबाय थानांगौ, जेब्लायबो आङो माबा गासिखौबो टलारेट खालामजोबनांगौ, बेबायदि जानानै दं आङो दा। आरो बिथांमोननि जा प्रब्लेम बे प्रब्लेमखौ रावबो सल्भ खालामनाय नङा। नोंसोर बिब' बिनानाव सानैबो ससियेल मिडियाआव गावसोरनि प्रब्लेमफोरखौ शेयार खालामबाय थानानै जेबो जेंनाया जोबनाय नङा। ओंखायनो गावसोरनि न'खरनि प्रब्लेमखौ गावसोरनो सल्भ खालामनानै लानाया मोजां।